Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। कक्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव भारत भुटान सिमना ओनसोलनि पिपसो ओनसोलनिफ्राय माजिथाम मोसौजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो मोनदों। हमजानाय सुबुंखौ इरान नार्जारी होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मोसौफोरखौ सोनाब बेंगलनिफ्राय संकस दैमा बारहोनानै सरलपारा फारसे लाबोनाय समावनो माजिथाम मोसौजों लोगोसे इरान नार्जारीखौ हमनो हायो। BTCआव उफ्रा बिसायख'थिनि दुंहावबार UPPLआ रां आरो बिहु फालि गानहोना जयेन जाहोनायनि अजद अनजालु कनक बसुमतारी राफां प्राइमारि BPFनि आफादगिरिनि खौरांगिरि मेल बिदांस्रि बसुमतारी आरो शर्मिला नार्जारी बिथांमोनखौ मिटिं खोनासंहोनो लिंना लांनानै UPPLनि सुबुंफोरा बिहु फालि गानहोनायजों लोगोसे जयेन जाहोना 1000 रां हरफानायनि गोख्रों अजद मख'नो गोनांदि UPPL आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारिया फैसा होनानै UPPLआव जयेन जाहोनाय बाथ्राखौ नंखाय होनना रोखा बुंथियो। DID लिटिल मास्टारनि नैथि राउन्ड एबा टप 9 नि भटिंआ दिनै मोनानि 9 रिंगानिफ्राय जागोन। बर'नि फिसा नबजित नार्जारीनो भट होनांगौआ दिनै मोनानि 9 रिंगानिफ्राय फैगौ 30 मे समबार फुंनि 9 रिंगासिम जागोन। मख'नो गोनांदि नैथि राउन्ड एबा टप 9 नि भटिंआ दिनैनिफ्राय जागोन। थांनाय टप 10 नि भटिंआव गोबां बर' रायजो राजाफोरनि अननायाव बर'नि फिसा नबजित नार्जारीया टप 9 आव जायगा आवग्रिनो एबा इलिमिनेशननिफ्राय सेभ जानो हादों। नबजित नार्जारीनो भटखौ सिगांनि नाम्बार 9152915246 आव कल हरनानै लोगोसे G5F नि गेजेरजोंबो भट होनो हागोन। BTRनि गाहाय प्रमद बर'नि सायाव नंखाय बाथ्रा ससियेल मिडियायाव फोसावनायनि थाखाय फेसबुक पेजनि हेंथायै एफआइआर I love BPF मुंनि फेसबुक पेजनि हेंथायै UPPL हानजाया एफआइआर होबाय। बुंथिनो गोनांदि कक्राझार पुलिसआ I love BPF पेजनि बिगोमाखौ थाबैनो हमनो थाखाय खोथा होदों होनना I love BPF पेजनि हेंथायै एफआइआर होनाय UPPL हानजानि मिडिया एन्ड इनफरमेशन सेक्रेटारि आयुब हुसेन मुन्दला फोरमायो। सनितपुर जिल्लायाव बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सनितपुर जिल्लानि बरसला बियाबाव बिदाय रंजालि बैसागो नायनो थांनायावनो सासे उन्दै हिन्जावसाखौ सानै दुथाङा जिनाहारि खालामदों। थांनाय 24 मे खालार खालि बरसलानि सिराजुलि मुंख्लं फोथाराव बिदाय रंजालि बैसागो नायनो बिब'जों थांफादोंमोन उन्दै हिन्जावसाया। बैसागो हाबाफारि सोलिफुबाय थानाय समावनो उन्दै हिन्जावसाया हासुनो ओंखारनायलाय हारसिंनो बायजोआव थांनाय समावनो सानै दुथाङा मोखाङाव जि खाथिनानै लांखारलाङो। हिन्जावसाखौ बरसला बियाबनि आवथायाव थानाय रतनजलि गामिनि गंसे मानसि गैयै नखराव लाना थांना जिनाहारि खालामो दुथांफोरा। उनाव हिन्जावसाखौ हरनि 12 रिंगायाव गंसे मटर साइकेलजों गेजेराव दैखांना 25 किल'मिटार गोजानाव लांनानै बरसला बियाबनिनो बिन्दुगुरि मुंनि सेन्टाराव गारना थाङो आरो हिन्जावसा गथ'आ सोरांसि समाव खुनुरुखुमै बिन्दुगुरि गामियाव थानाय गावनि बिमानैनि नखराव नुजाथिनानै जाथायनि सोमोन्दै गासै बाथ्राखौ फोरमायो। उनाव हिन्जावसानि बिफाया धेकियाजुलि पुलिस बादानि सिङाव थानाय सिंग्रि आउटपस्टनि थानायाव गांसे एफआइआर थिसनो। एफआइआर थिसननायनि उनाव रतनजलि गामिनि 23 बोसोरनि बिस्वजित उरांखौ खानायजों लोगोसे जिनाहारि खालामनायाव लोब्बा थाफानाय उन्दै गथ' दायनिगिरिखौबो खायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।